आरो बेखौनो बुंदों जाहैबाय प्रकाशित बाक्यनि जि दिन्थिनायफोर बे गासैखौबो जोंनि थाखाय दरखार जानानै दङ। जोङो बेखौ फरायब्ला माबायदि जाबोगोन जोङो बे गासैबो जाथायफोरखौ जोङो मिथियोब्ला गिलु बालु बे जाथायफोरखौ जोङो जेब्ला मिथियो बेबादिसो सम मोनसे फैगासिनो दङ बेखौ मिथिनानै जोंनो मोनसे आत्मायाव जोंहा जे सम दङ जों जे गोसो सोलायनांसिगौ नैबे बाथ्राया जोंनियावहाय जाखांफैयो प्रेरणा मोनो जोङो आत्मिक जीवन जापन खालामनोहाय आत्मिकाव जोङो हरबोनो गाव गावखौ गथायनो थाखायहाय जोङो बेबादि प्रेरणा मोनो जोङो सोलोंनो आरोबाव साबसिनै जोङो नाजालाङो बेबादिनो जोङो बे गासैबो इसोरनि बाथ्राफोरखौ जि बिषयफोरखौ बेवहाय लिरनाय दङ बेखौहाय जोङो सोलोंनाया जोबोद दरकार। फिउचार भबिष्यतनि बाथ्रा फिउचार होननानै बुङोब्ला भबिष्यत होननानै बुङोब्ला बे जिनिसा दाबो जाथ'वाखै। फिउचार होननानै बुङोब्ला बे जागोनसो जाथ'वाखै बियो दा मुंबो जाथ'वाखै ओमफ्राय बेवहाय जिबिलाक घटनाखौ लिरदों बे गासैबो इसोरा जहननो दर्शनावहाय बेखौहाय दिन्थिग्रोदों जाथ'वाखै बियो दिन्थिदोंसो दर्शनाव दिन्थिदोंसो नैबे बाथ्रा। अब्ला जोङो दा बर्थमान नैबे प्रफेसि होननानै बुङोब्ला बेथ' प्रफेसिनि बाक्य इसोरा प्रफेसार्स मा होनना बुङो बेखौहाय भबिष्यत मा जालांगोन बेखौ बुंलांनाय। जोङो दिनै नैबे समावहाय ओरैबायदि जायो अबेबा मण्डलियाव सोरबा प्रफेसि बुंग्रा ओंखारदोंलै होननानै जुदि खोनायोब्ला एखेबारे बेयावहाय थांनानै प्रार्थना खालामजायो मा गावनि जिबनावहाय मा जागोन बेखौ मिथिनो लुबैयो किउरियसिटि आंनि जिबनाव मा जागोन आङो बेखौहाय मिथिनो लुबैयो आरो बे किउरियसिटिखौ लानानैहाय आङो बै प्रफेसि बुंग्रा मानसिनाव थांनानैहाय मिथिनो सेस्था खालामो बेखौ प्रार्थना खालामो। आच्छा खोथाया जाहैबाय आंनि बे भबिष्यतनि जाथायफोरखौ जि आंनि जिबनाव जानांगौफोर दङ बे गासैखौबो आङो मिथिनानै आंहा माबा लाब दं नामा? आंखौ जुदि सोरबा बुङोब्ला नोङो गाबोन थैगोन ओरै होननानैहाय अब्ला आङो बेखौ मिथिनानैहाय आंनि जिबनखौ सानसे आङो बेखौहाय फोलावनो हागोन नामा? हानाय नङा। बिनिखायनो जोङो एसेग्राबनि बैयाव थांनानै बेबायदि प्रफेसि होसोलांनानैहाय गावखौ प्रार्थना खालामनाय आंनि भबिष्यत जिबनखौ आं मिथिनो मानोथो लुबैनो गोबां बेबायदिनो जोङो खोनागासिनो दङ ओरैबायदिबो ओंखारबावबाय जे ओरैबायदि प्रफेसि होबावबाय जे 2023 2024 बेबायदि जिसु ख्रिस्टआ फैनोसै एकदम टाइमखौनो होखाथारबाय आरो बेबायदिनो गोदो गोदायहाय बेबायदिनो साउथ करियाफ्राव बेबायदिनो बाथ्राफोर जोङो खोनानो मोन्दोंमोन साउथ करियायावहाय ख्रिस्टियानफ्रा मोनसे डेट बिसोरो प्रफेसियाव नुदों आरो बेखौहाय बे डेटआव प्रभु जिसु ख्रिस्टआ फैनोसै होननानै मोनसे जायगायावहाय बिसोरो ज' जानानै थादोंमोन। किन्तु जेब्ला बे तारिखआ फैबाय जेब्ला बे समा फैबाय बे समायावहाय प्रभु जिसु ख्रिस्टआ फैयाखै। दिनैनि दिनावबो जोङो खोनागासिनो दङ 2023 आव प्रभु जिसु ख्रिस्टआ फैनोसै। आच्छा ठीक আছে फैनोसै जों प्रस्तुत जादों नामा? फैबायानो जेनेबा खारन फैनायखौथ' जों जेबो मिथिया
लुकासनि 17 अध्याय मा होनना बुङो सरि 24 अध्याय 35 पदाव बुंनाय बाथ्राया ओरैबायदि बेवहाय बुंदों जाहैबाय प्रभु जिसु ख्रिस्टआ बै दिना माब्ला जागोन जोङो रावबो मिथिया सोरगोदूताबो मिथिया प्रभु जिसु ख्रिस्टआबो मिथिया एकमात्र ईश्वराल' मिथिगौ ईश्वराल' प्रभु जिसु ख्रिस्टनि सेकेन्ड कामिंआ माब्ला जागोन एकमात्र ईश्वराल' मिथिगौ इभेन प्रभु जिसु ख्रिस्टआबो बे बाथ्राखौ मिथिया अब्ला दिनै मानसिफ्रा मानो बुङो 23आव फैगोन 24आव फैगोन 24आव बेबायदि जानोसै होननानै ओ ख्रिस्टीय लोगोफोर जोङो बाइबेलाव बिश्वास खालाम बाइबेलाव नायनानैहाय जोङो स्टाडि खालामनानैहाय जोङो बेयाव जि लिरदों बे बाथ्राखौसो जोङो बिश्वास खालाम मानोना शास्त्रआव बुंदों रावबो मिथिया दै प्रभु जिसु ख्रिस्ट फैफिनगोन माब्ला फैफिनगोन बेखौ रावबो मिथिया सोरगोदूताबो मिथिया इभेन जिसु ख्रिस्टआबो मिथिया ईश्वरल' मिथिगौ बेनिखायनो जोङो साबधान जा गासिबो खोथाखौ बिश्वास खालामनानैहाय एखेबारे सावगादाव गुल थुगुल जानायनि कुनु मतलब गैया गावबा गाव स्टाडि खालामनानै अध्ययन खालामनानै बे नंगौना नङा मा बुंनो नागिरदों नंगौ नंमारगौ ना नंमारा अबे शास्त्रआव लिरनाय दङ बेखौ स्टाडि खालाम सेटिसफेक्सन फैगोन आरो गावनो मिथिगोन फोरबोआ नोंनो आशीर्बाद होगोन नोंनो बुजिनो शक्ति होगोन नोंनो गासिबो रोखा दिन्थिगोन आरो नोङो बेखौ मिथिगोन जे बेबादि जिसु ख्रिस्टनि फैनायखौ रावबो मिथिया होननानैहाय प्रकाशित बाक्यनि 6 अध्यायखौ बेखेवनाय लोगो लोगो ईश्वरनि राग जोंनायजों महाक्लेशनि जाजेनो होननानै बुंनाय जायो 6 अध्यायाव प्रकाशित बाक्यनि 6 अध्यायाव जोङो जुदि फरायलाङोब्ला ईश्वरनि राग जोंनाया बेवहाय 6 अध्यायाव बेखौ बेखेवनाय लोगो लोगो ईश्वरनि राग जोंनायजों महाक्लेशनि टाइमा आरम्भ जायो होननानैहाय जोङो बहुत स्कलारफ्रा बे बाथ्राखौ बुङो 5 अध्यायाव 7टा महर बुनानै दोनजानाय लेखाखौ जिसु ख्रिस्टनि आखायाव दं होननानै जहननो दिन्थिदों महर बुनानै दोननाय लेखा प्रभु जिसु ख्रिस्टनि आखायाव दं बेखौ दिन्थिदों 6 अध्यायाव जेब्ला प्रथम 6टा महर बुनाय स्क्रलखौ खुलिदों बे समाव पृथिबियाव गिलु बालु बेबादिनो जाथायफोर जानायखौ जोङो बाइबेलाव फरायब्ला नुनो मोनो 6 अध्यायनि 6टा बे 6टा जि महर बुनाय स्क्रलफोर दङ मोनफा मोनफा जेब्ला खुलियो जेब्ला सोरगोदूतआ साफा थांनानै बेखौहाय मोनफा मोनफा खुलियो बे समायावहाय गासैबो आं डिटेल्स थांलिया बेवहाय जोङो नुनो मोनो जे गासैबो गिलु बालु गिथावना गोजा आरो बेबादिनो बे गासैयावबो जोङो फरायब्ला जोबोद गिलु बालु जाथायफोरखौ जोङो नुनो मोनो आरो बे गासैबो गिलु बालु जाथाय जानायफोरनि सिगां एसे गोसोआव लादो सिगां बे गिलु बालु जानाय जाथायफोरनि सिगां जिहेतु ईश्वरा गावनि बिसाजि फिसाफोरखौ धार्मिक मानसिफोरखौ अनो बिनिखाय नैबे
जि गिलु बालु जाथायफोर जानांगौ दङ बिनि सिगाङावनो बिसोरो रेपसार जानानै थांगोन होननानै बहुत स्कलारफ्रा बेखौहाय दाबि खालामदों। मानोना इसोरा गावखौ गाव जायखौ अनो, जाय मानसिफ्रा इसोरनि दयानि सिङाव दङ, बे मानसिफ्रा बे गासैबो महाक्लेशनि जे खस्थ मोननांगौ दङ, बे खस्थ मोननांगौआव बिसोरो थानाय नङा। इसोरा बिसोरखौ बोखारनानै लांगोन, रेपसार जागोन बिसोरो, महाक्लेशनि सिगाङावनो बिसोरो रेपसार जागोन। बाइबेलाव बे क्लियार गैया, किन्तु स्कलारफ्रा बेखौ बुंदों, बे महाक्लेशआव इसोरा गावनि मानसिफोरखौ मान दोननो, धोरोमिया मानसिफोरखौ मान दोननो, इसोरा बिसोरखौ एरायनानै लांगोन, सिगांनो बिसोरखौ रेपसार खालामनानै थिखांना लांग्रोगोन, बिनि उनावसो बे गिलु बालु जाथायफ्रा मोनसेनिफ्राय मोनसे जालांबाय थागोन। लुकासनि 17 अध्याय 37-35 पदाव ओरैबादि होनदों, जिसुआ होनदों जे बे हराव सानै मानसिया चौकी गंसेयाव उन्दुगोन, किन्तु सासेखौ लांखोगोन, गुबुन सासेया बेयावनो थालांगोन। बे समायाव सानै हिनजावा गंसे जाथायाव होख्रेमगोन, सानैनि बिथोराव इसोरा सासेखौ लांगोन, गुबुन सासेया थालांगोन। जोबोद गाबनायनि दिन जागोन, दुखुनि दिन जागोन। बेबायदिनो सानै मानसिया दुब्लियाव हालेवगोन, माबा मोनसे खामानि मावगोन, बे समायावहाय सासेया बोखोजागोन, सासेया लांजागोन, लांखोजागोन, आरो थालांनाय सासेया बेयावनो थागोन, बियो थांनो मोननाय नङा। आरो बेबायदिनो जायफ्रा गालांजाबाय बिसोरो बे महाक्लेशनि समायाव एकदम बिसोरो गाबख्रावनांगोन। बिसोरो जिहेतु बे महाक्लेशनि समायाव बिसोरो थागोन, बेयाव बिसोरो जोबोद खस्थ मोननानै थानांगोन। प्रकाशित बाक्यनि 11:3-14 पदाव बेयाव नुगोन सानै सायख'होग्राफोर। बे सानै सायख'होग्राफ्रा 1260 दिन बिसोरो 1260 दिन मिनिस्ट्रि मावगोन होननानै बुंदों। 1260 दिनब्ला बेखौहाय नोङो जुदि बोसोरसेयाव 365 दिन दङ, 365 दिनजों नोङो बेखौहाय हरन खालामोबा, नोङो बेखौ भाग खालामोब्ला 3.5 बोसोर ओंखारो। अर्थात बे सानै सायख'होग्राफ्रा 3.5 बोसोर मिनिस्ट्रि मावगोननो। बे पृथ्वीयाव 3.5 बोसोर बियो बे सानैफ्रा मिनिस्ट्रि मावगोन। आरो ओरैबायदि बुंदों जाहैबाय, बे सानै सायख'होग्राफ्रा मसी आरो इलियामोन बादि आसरित मिराकलखौ मावनो हानाय पावार बिसोर मोनदों। पावार मोननाय मानसिफोर बिसोरो इसोरनि जिउजों, स्पिरिटजों बिसोरो बेबायदिनो मिराकलफोरजों बिसोरो प्रसार खालामदों। सारा पृथ्वीयाव बिसोरो बेबायदिनो प्रसार खालामदों। प्रकाशित बाक्यनि 3 अध्याय 14 पदनि बिथोराव फरायब्ला बे सायख'होनाय बाथ्राखौ बेवहाय नुनो मोनगोन। जानो हागौ ओरैबायदिबो जायो, जोङो बाइबेलाव नुयो 1,44,000 मानसिफोरखौ सोरगोआव दं, जोङो बेखौ नुयो। जानो हागौ नैबे सानै मानसिया प्रसार खालामनायनि गेजेरजों हयथ' बिसोरो कनभार्ट जानो हादों। 1,44,000
बिश्वासिफोर ओमफ्राय बिसोरो जेब्ला कनभार्ट जाबाय बे समायावहाय हयथ' बिसोरखौहाय बेबादिनो प्रसार खालामनो थाखाय फाथायहरदों आरो बेबादिनो बिसोरो निश्चय प्रसार खालामदों जोंनि इसोरा फोथायजाग्रा मानोना बियो गाव सृष्टि खालामनाय मानसिफोरखौ एखेबारे सारिगिदिं बेबादिनो प्रसार खालामै खालामै इसोरनि बै रावफोरखौ जीबननि रावफोरखौ बियो बेबादिनो प्रसार खालामदों आरो बियो जाय मानसिफ्रा इसोरखौ फोथायदों बेखौ खुलुमदों बेखौहाय स्टडि खालामदों बेबादि मानसिफोरखौ बियो लादों गावनि खालामनानै लादों आरो बिसोरो इसोरखौ खुलुमदों बेनिफ्राय बिगुर सुनाय 7 खेबनि बिगुर सुनायाव 7 बार ना 7 खेबनि बिगुर सुनायाव 12 अध्यायनिफ्राय 18 अध्यायसिमहालागै बर्णना खालामनाय बादि जोबोद गिथाव गिलु बालु बेबादिनो जाथायफोर जागोन जों मोनफा मोनफा बेखौ नायलांले बेवहाय 12 अध्यायनिफ्राय 18 अध्यायसिम प्रकाशित बाक्यनि बे गासैबो ओरैबादि बर्णना खालामनाय दङ बहुत समायावहाय बेबादिनो गिलु बालु घटनाफोर जाथायफोर बेवहाय जागासिनो दङ जोङो बेखौ नुनो मोनो दानिया फैदो प्रकाशित बाक्यनि 13 18 पदसिमाव प्रकाशित बाक्यनि 13 18 पदसिमाव एक पदाव लिरदों सागोरनिफ्राय मासे ओरैबादि गिथावना मासे जुनार पशु सागोरनिफ्राय ओंखारबोदों बिनि गंआ 7थानो बिनि खर'आ 7थानो ओमफ्राय बिनि गंआ 10ता 7ता खर' 10ता गं Is it possible? गंआ 10ता ओमफ्राय बे 10ता गंआवहाय बिनो मुकुट दंलायखायो बे गिलु बालु जि जुनार बे जुनारखौ एन्टिक्राइस्ट होननानै बुङो पशु बे एन्टिक्राइस्ट पशु एन्टिक्राइस्ट बिनिफ्राय नायब्ला नुबावगोन 12 अध्यायाव मासे बेबादिनो जुनार ओंखारनाय जोङो नुनो मोनो 12 अध्यायावहाय बे 12 अध्यायाव ओंखारनाय जुनारा बे जाहैबाय शयतान बे जाहैबाय दियाबल 12 अध्यायाव ओंखारनाय बे जुनारा दियाबल गोदो आदम आरो हवाखौ बिसोरो थगायनाय बे दियाबला बे शयताना बेवहाय 12 अध्यायाव नुजाथिदों बिनिफ्राय 13 अध्यायाव जि जुनारा ओंखारबाय एन्टिक्राइस्ट ओरैबादि खालामबाय बियो शयताना गावनि जि बोलो बे बोलोखौ बे जुनारनो होबाय एन्टिक्राइस्टनो बिनिफ्राय गावनि सिंहासनखौ बिनो हगारनानै होबाय गावनि जेसेबां माने क्षमता दङ बे गासैबो क्षमताखौ बियो बे एन्टिक्राइस्टनो बियो हगारनानै होदों दियाबला शयताना एन्टिक्राइस्टनो हगारनानै होदों आरो बिनिफ्राय जोङो नायब्ला नुबावगोन 13 अध्यायनि 11 पदाव आरो मासेबाव अद्भुत धरनि मासे जुनार आरोबाव जोङो नुनो मोनो बेवहाय आबिर्भाब जादों बे जुनारा बिनि खर'आ बोरमानि बादि बोरमा मेन्दानि बादिनो मोननै गं दङ बोरमा मेन्दानि बादि किन्तु बिनि खुगानिफ्राय जे राव ओंखारदों बे रावा ओरैबादि गिथावना
एखेबारे बिनि जि आवाज एखेबारे गिथावथाव बियो मा होनना बुङो बेखौहाय मानसिफोरखौ सिगिनानै बियो खोथा बुंनो हायो ओमफ्राय बियो बे जि सेकेन्ड जि पशु बिखौहाय माबा होननानै बुंदों बियो जाहैबाय फल्स प्रफेट होननानै बुंदों बियो फल्स प्रफेट नंखाय नाबि बियो नंखाय नाबि बियो मा खालामो बे नंखाय नाबिया धोरोमनिल' बाथ्राफोरखौ बुङो धोरोमनि बाथ्राखौ बुंनानै बे एन्टि क्राइस्टखौ बियो खुलुमनो थोनो एन्टि क्राइस्टनि मुर्तिफोरखौ बानायनानै बेखौ खुलुमनो थोनो गोदोहाय जिसु ख्रिस्ट फैनायनि सिगां जखन दुबगा जेरै जिसु ख्रिस्टआ आसि थुनानै बेखौ खुलुम होननानै बुंदों तद्रुप नैबे पशुआ बे सेकेन्ड 13 अध्यायाव सेकेन्ड आबिर्भाब जानाय जि पशु फल्स प्रफेट नंखाय नाबि बे नंखाय नाबिया बे एन्टि क्राइस्टखौ खुलुमनो थाखाय मानसिफोरखौ बियो हुकुम होदोंमोन अर्डार होदोंमोन आर बिनिफ्राय मा जाबाय बियो बेबायदिनो मानसिफोरखौ हुकुम होयो आदेश होयो बेखौ खुलुम बे एन्टि क्राइस्टखौ खुलुम गावखौ खुलुमनायखौ बुङा किन्तु एन्टि क्राइस्टखौ बियो खुलुमनो थोनो जुदि बेनोब्ला मा जाबाय बै समावहाय शयतान एन्टि क्राइस्ट बेनिफ्राय फल्स प्रफेट बे साथामजों सारा पृथिबीखौनो कन्ट्रल खालामदों बिसोरो सारा पृथिबीखौनो कन्ट्रल खालामगोन आरो बेनिफ्राय मा जागोन बेवहाय बिसोरनि मोनसे सरकार जागोन सारा पृथिबीनि मानसिफ्रा बिसोरनि आन्दाराव थागोन मोनसे वान गभर्नमेन्ट मोनसेल' गभर्नमेन्ट जागोन आरो बेनिफ्राय बे मोनसेल' गभर्नमेन्ट जानानैल' नङा गासैबो देशनि थाखाफ्रा सोलिनाय नङा मोनसेल' थाखा सोलियो कारेन्सि बिसोर जि कारेन्सिखौ होगोन बे कारेन्सिया पृथिबीयावहाय बे मोनसेल' सोलिगोन दा जोङो बेखौ बुंनो हायो जाहैबाय नंखाय नाबिया गासैबो मानसिफोरखौ नैबे एन्टि क्राइस्टखौ खुलुमनो थाखाय बे अर्डार होदों जुदि बेनोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनो जाहैबाय जे गासैबो धर्मफ्रा मार्च जागोन मोनसेल' धोरोम जागोन होननानै बुंदों मोनसेल' धोरोम जागोन आरो बे धोरोमानो जाबाय एन्टि क्राइस्टखौ खुलुमनाय धोरोम गुबुन मोनसेबो धोरोम थानाय नङा बिसोरनि दिनावहाय बे माथाम जुनारफोर जेब्ला पृथिबीखौ कन्ट्रल खालामो जेब्ला पृथिबीखौ बिसोरो मोनसे गभर्नमेन्ट दानानै बिसोरो कन्ट्रल खालामो बे समायावहाय खुनु धोरोम बेवहाय थानाय नङा मोनसेल' धोरोम थागोन बेनो जाहैबाय एन्टि क्राइस्टखौ खुलुमनाय बै पशुखौ खुलुमनाय आरो बेयावनो जोङो गिलु बालु जाथायफोरखौ बेयाव नुनो मोनगोन गिलु बालु जाथायफोरखौ बेवहाय नुनो मोनगोन एन्टि क्राइस्टखौ जाय मानसिफ्रा खुलुमा बिसोरखौ होसो बिसोरखौहाय शास्ति होगोन आरो बिनिफ्राय बिनि नाम्बारखौ लानो फर्स खालामगोन मानसिफोरखौ नंखाय नाबिया बे नाम्बारखौ लानो थाखाय फर्स खालामगोन मानसिफोरखौ आरो बे नाम्बारानो जाहैबाय 666 बे नाम्बारानो 666
बाइबेलाव लिरनाय दङ जायफ्रा बे नाम्बारखौ लाया बिसोरो बायनोबो मोननाय नङा बे नाम्बारा गैयाब्ला बिसोरो फाननोबो मोननाय नङा अर्थात जानाय लोंनाय बन्द जागोन आरो बिसोरो एकदम फोर्स खालामनानै मानसिफोरखौ जोर खालामनानै बे नाम्बारखौ लानो थाखाय बिसोरो बेबादिनो हुकुम होगोन बेयाव शास्त्रआव जोङो नायब्ला नुनो मोनगोन बेवहाय बुंदों बेयाव गियाननि खोथा दङ होननानै बुंदों दै बेयाव गियाननि खोथा दङ दा गियाननि खोथा दङ होननानै बुंनानै बुद्धिनि खोथा दङ होननानै बुंनानै मानसिफ्रा बेखौहाय गुबुन गुबुन बेबादिनो एक्सप्लेनेसन खालामनानै मानसिफोरनो दिन्थिबाय नैबेबादि जागोन नैबेबादि जागोन ओमफ्राय आङो नुदों जाहैबाय बेवहाय शिप होननाय मोनसे जिनिस बिसोरो बेखौहाय बाय फोर्स लाहोगोन होननानै बुंदों बे शिप होननानै बुंनाया बियो इलेक्ट्रनिक डिभाइसनि एकदम गोरलै जिनिस बेखौ मोदोमाव सोगोननो आगदा आखायाव मोदोमाव सोगोननो ओमफ्राय नों जेरावखि थाङा नोंखौ बिसोरो कम्पिउटाराव नुबाय थागोन नायबाय थागोन दा शास्त्रआव बुंदों नोङो बेखौहाय बे नम्बरखौ आगदा आखायाव लिरनानै लानांगोन नङाब्ला नोंनि खाफालाव बे नाम्बारा थानांगोन बे पसुनि नाम्बारा अब्लासो नोङो बायलाय फानलायखौ खालामनो मोनगोन अब्ला बेवहाय जोङो नुनो मोनदों जाहैबाय मानसिफ्रा बेखौहाय गुबुन मेथडजों बुजायनो सेस्था खालामो एक्सप्लेन खालामनो सेस्था खालामो दा आं बुङा जे शिप लानाया बेबायदि इलेक्ट्रनिक डिभाइसखौ लानाया बियो बेबादिनो जागोन ना जाया आं बेखौ बुंनो थाङा बिहा बेखौहाय एक्सप्लेन खालामनो राइट दङ मानोना बेयाव गियाननि खोथा दङ बाइबेलाव बुंदों बेवहाय गियाननि खोथा दङ जाय रोंगौ बिसोरो जाय बुद्धिमान बिसोरो बेखौहाय अंक खालामनानै ओंखारनानै ला दिहुननानै ला होननानै बुङो दा जुदि बिनोब्ला बे शिप होननाया शास्त्रआव बुंदों आखायाव नङाब्ला खाफालाव दा बे शिप होननानै बुंनाया बेखौहाय आखायाव सोनांगौ होननानै बुंदों बे शिपखौ हयथ' खाफालाव सोनो हानाय नङा बेखौहाय अपारेशन खालामनानै बेयाव सोनांगौ जायो बेनिखायनो नंगौना नङा आं बेखौहाय बुंनो थांले किन्तु बाइबेलनि बाथ्रा मथे बेवहाय जागोन ना जाया आं बुंनो हाले जाय हकसै बेवहाय जोङो बे कुइसनखौ लानानै मोनसे कुइसना बेनो भेक्सिन लानाया नैबे दा बर्तमान जे COVID-19 नि थाखाय भेक्सिन लागासिनो दङ भेक्सिन बे भेक्सिन लानाया 666 नाम्बारखौ लानाय जाबाय नामा ओरै होननानै बहुत धरननि बेबादिनो ओंखारगासिनो दङ जों खोनाबाय थायो नै रिसेन्टलि जोंनि मिसनावहाय जोंनिया मानगोनां जेनेरेल सेक्रेटारिबो दङ जोङो बेवहाय सेमिनार खुंदोंमोन बे बिषयखौ लानानै जोङो सेमिनार खुंदोंमोन नंमारगौ ना नंमारा मानि थाखाय बेबादि जाबाय थाखो मानो लाया होनो बेखौ लाबाथाय गैखालाया थांखाबाय नोरगाव थांखाबाय 666 बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जोंनि फिसा फिसौफोर 666 बे माथाम पशुनि जि शासन बे शासना दाबो जायाखै एन्टिख्राइस्टआ दाबो ओंखाराखै फल्स प्रफेटआ दाबो ओंखाराखै होमब्ला 666 माबोरैथो दानो बेबायदि भेक्सिनखौथ' जों गोदोबो लादोंमोन ना मेलेरियानि थाखाय जोङो भेक्सिन लादों टिभिनि थाखाय भेक्सिन लादों
टाइफयडफोरनि थाखाय जोङो भेक्सिन लादों गोबां बेबायदि बसन्त बेमारनि थाखाय भेक्सिन लादों बेबायदि भेक्सिनाव जेबो बेबायदि 666 बाथ्राया ओंखाराखै दिनै मानो 666 बाथ्राया ओंखारखै आं बेखौ बुङाखै बयबो भेक्सिनखौ लानांगौ होननानैहाय आं बेखौ बुङाखै दे बयहाबो मोनसे गावबा गाव मोनसे साननो हानायनि मोनसे केपासिटि दङ गावनि केपासिटि दं गावनि साननाय हनायजों नोंहा जि साननाय हनायनि बिबेक दङ बेजों साननानै नोङो बेखौ लायो ना लाया नोङो बेखौ मिथिगौ खिन्थु आं बेखौनो बुंनो नागिरदों जे एन्टि क्राइस्टनि सासना दाबो जायाखै एन्टि क्राइस्ट शयतान बिनिफ्राय नैबे मा होनना बुङो बेखौहाय फल्स प्रफेट नंखाय नाबि बिसोरनि जि सासन जागोन बे सासना दाबो जायाखै जोङो बेवहाय मोजाङैनो बे जुबिलिखौ खुंगासिनो दङ बे समावहाय हयथ' जोङो बेखौ खुंनो हानाय नङामोन जुदि जाबायब्ला महाक्लेशा दा जाबायब्ला जोङो बेखौ खुंनो हानाय नङामोन दाबो जायाखै बेनिखायनो आङो बुंदों जोंहा गोसो सोलायनो थाखाय दाबो सम दंबावो जोङो जुदि दाबो प्रभु जिसु ख्रीष्टखौ बिश्वास खालामाखैब्ला जोंहा दाबो गोसो सोलायनो थाखाय मन फलटन खालामनो थाखाय प्रभु जिसु ख्रीष्टखौ आंनि बोखांग्रा प्रभु जिसु ख्रीष्ट होननानै बेखौहाय ग्रहण खालामनो नाजावनो थाखाय जोंहा दाबो सम दङ दाबो सम दं 666 दिना जाथ'वाखै जागोन शास्त्रआव लिरनाय दङ किन्तु जागोन माबादियै जागोन बेखौ मिथिया बे जे पशु ओंखारबोदों दैनिफ्राय एन्टि क्राइस्ट बिनि खर'आ 7टा बिनि गङा 10टा बेखौहाय सोरबा स्कलारफ्रा बुंदों बे 7टाया 7टा रायजो 7टा रायजो 10टाया 10टा बे मुकुटा 10 जन राजाफोर बिदि होननानै बुंदों जुदि बिनोब्ला अब्ला 666 एक्जेक्टलि 666 नङालाबानो बियो बेखौ गुबुनै माबा मोनसे जोङो जेखौ दाबो मिथिनो मोनाखै बेबादि जाथायफोर हयथ' जानो हागौ बिदि शिप लालायनाय इलेक्ट्रनिक डिभाइसजों जोंखौहाय बेबायदिनो कन्ट्रल खालामनाय हयथ' बिदि नङाबो जानो हागौ शास्त्रआव बेखौ क्लियार लिराखै किन्तु जोङो मिथिगौ सानसे समावहाय बे महाक्लेशा जागोन बे माथाम जि जुनारफोर दङ शयतानजों लोगोसे नैबे एन्टि क्राइस्ट बिनिफ्राय फल्स प्रफेट बिसोरखौहाय ट्रिनिटी अफ इविल्स होननानै बुङो ट्रिनिटी अफ इविल्स बे इविल्सफ्रा साथामजों लोगो लानानै बे गासैबो पृथिबीनि मानसिफोरखौ बिसोरो बेबायदिनो कन्ट्रल खालामगोन बिसोरो बेबायदिनो सरकार दागोन बिसोरो सरकार दानानै गासिबो मानसिफोरखौ बिदिनो फोर्स खालामगोन बे नाम्बारखौ बे संख्याखौ लानो थाखाय बे समायावहाय बिसोरो बेबायदिनो जर खालामगोन दा बिनि उनावहाय आङो बेवहाय क्रनोलॉजी बै इभेन्ट्सनि घटनाफोरनि क्रनोलॉजी क्रमश बबेनिफ्राय बबे मोनसेनिफ्राय मोनसे जाबोगोन बेखौ आं जोबोद गुबुन लेखा लानानै नागिरबाय बायदोंमोन बबेनिफ्राय बबे मा घटना जाबोगोन आं बेखौ नागिरबाय बायदों एक्जेक्टलि जायाब्लाबो आङो बेवहाय लिरनानै लाबोबाय बियो दहाय आं बुंनाय बादि 1 नम्बराव महाक्लेशनि सिगांनो धोरोमियाफ्रा रेपसार जागोन होननानै बुङो शास्त्रआव बियो लिरनाय गैया
किन्तु बिश्वासीफ्रा स्कलारफ्रा बेखौनो बुंदों ओइ बे बिश्वासी मानसिफोरखौ बे महाक्लेशनि समायावहाय इसोरा दोननाय नङाथ' बेखौहाय बोखोगोन बे बोखोनायानो जाहैबाय रेपचार जानाय आरो बिनिखायनो महाक्लेशनि सिगां नाम्बार 1 धोरोमियाफोरनि रेपचार जागोन 2 नम्बरावहाय सयताना सोरगोनिफ्राय पृथिबियाव जोख्लाय हरजागोन खारन पृथिबियाव बिहा बै नंखाय नाबि आरो बिनिफ्राय बे एन्टिक्राइस्टजों लोगो लानानै बियो सासन खालामनांगौ सरकार बानायनांगौ गभर्नमेन्ट बानायनांगौ बिनिखायनो सोरगोआवहाय बिहा जायगा गैलिया बियो हजोंहाय जुद्ध नांनानै बियो जोख्लाय हरजाबाय बे पृथिबियावबो जोख्लाय हरजाबाय आरो दानिया मा जाबाय 3 नम्बराव सयताना सोरगोनिफ्राय पृथिबियाव जोख्लाय हरजाबाय 4 नम्बराव क्रमश तारमाने क्रमश क्रनोलॉजी जायाबो जानो हागौ आंनि स्टाडिनिफ्राय आं बेखौ मोनदों नोंथांमोनाबो स्टाडि खालामनानै नायनाय 4 नम्बराव सागरनिफ्राय एन्टिक्राइस्टनि आबिर्भाब एन्टिक्राइस्टआ सागरनिफ्राय ओंखारबोदों बिनिफ्राय 5 नम्बराव फल्स प्रफेट नंखाय नाबिनि आबिर्भाब बिनिफ्राय 6 नम्बराव बिसोर गासैबो वन गभर्नमेन्ट मोनसे गभर्नमेन्ट बानायगोन आरो वन कारेन्सि मोनसेल' थाखा सारा पृथिबिनि गथै पृथिबिनि गुबुन गुबुन देशनि जि थाखाफोर दङ कारेन्सि दङ बेफोर गासैबो इनभेलिड मोनसेल' कारेन्सि जागोन सारा पृथिबियावहाय बे कारेन्सिया नैबे सरकारा बे साथाम ट्रिनिटि अफ इभिल बिसोरनि सासननि समायावहाय बे कारेन्सिया नुजागोन बेफोरो दाबो घटनाया जाथ'वाखै जागोनसो होननानै बुंदों फिउचारावसो दङ बियो दर्शनसो नुदों जोंनिया जहन्नो दर्शन बिनि उनाव बे गभर्नमेन्टनि उनावहाय कारेन्सिनि उनावहाय नाम्बार 7आव 666 फैयो बिनि उनावसो 666 फैयो दा जोङो हौरै गोजौआव नायोब्ला बेवहाय जोङो एन्टिक्राइस्टनि दा बर्तमान बिनि आबिर्भाबखौ जोङो नुवाखै फल्स प्रफेटआ दाबो नुवाखै मोनसे गभर्नमेन्ट जागोन मोनसे कारेन्सि जागोन जोङो बेखौ दाबो नुवाखै आरो बिनि उनावसो 666 जागोन आरो बिनिखायनो ख्रिस्टीय लोगोफोर महाक्लेशा जाथ'वाखै किन्तु जागोन बियो जाथारगोन एन्टिक्राइस्टफ्रा फैथारगोन बे जाथाया जाथारगोन दा बिनिखायनो बे बाथ्राफोरखौ जोङो गोसोआव लानानै जोङो गोसो सोलायनो थाखाय जोंनो सम होदों इसोरा गोसो सोलायनो थाखाय जोंनो सम होदों इसोरा दिनै जोङो गावखौ गुरग होनांगौ गोदान सृष्टि जानांगौ जोंनि गासैबो गाज्रि जोंनि चिन्ताधारा गाज्रि साननाय हनाय गाज्रि आसार बेबहार बेफोर गासैखौबो जोङो जाल्दाब गारनानै गोदान सृष्टि जानांगौ इसोरनि देखायाव आशीर्बाद प्राप्त जानो हागोन इसोरा जोंनो आशीर्बाद होगोन बिनि उनावहाय इंराजियाव बेटल अफ आर्मागेडन होननानै बुंदों बेटल अफ आर्मागेडन होननाया मोनसे जायगानि नाम बेटल आर्मागेडननि दावहा आर्मागेडनाव जानाय दावहा बिलोमा आर्मागेडनाव जानाय दावहा पृथिबिनि गासै राजा महाराजाफ्रा मोनसे जायगायाव बे आर्मागेडन होननाय जायगायाव ज' जाफैयो बिनिफ्राय मा जाबाय बे गासैबो बे माबाया जुद्धआ जाहैबाय बे लड़ाइया जाहैबाय मोजां आरो गाज्रिजों जुद्ध नांनायनि लास्ट जुद्ध बेटल अफ आर्मागेडन बियो
मोजां आरो गाज्रिजों जुद्ध नांनायानो बेटल अफ आर्मागेडननि दावहा बेवहाय बुंनाय जादों। आरो बे जुद्धआव बे दावहा नांनायाव गाज्रिया जेनो, गाज्रिया जेनगोन, बिनिफ्राय इसोरा देरहागोन। बे बेटल अफ आर्मागेडन होननायाव इसोरा देरहायो। गासैबो गाज्रि शक्तिया बेवहाय जेनो। ओमफ्राय जेननानै एन्टि क्राइस्ट, बिनिफ्राय बै फल्स प्रफेट जाय फल्स प्रफेटआ आसरित हाबाफोरखौबो मिराकलफोरखौ मावनानै दिन्थिदोंमोन, मानसिफोरखौ बा होनदोंमोन। एखेबारे सोरगोआव अर जोंहोनानै बे अरखौ पृथिबियाव खोख्लैयोमोन। बेबायदि मोनसे मिराकल मावग्रा जि फल्स प्रफेट, नंखाय नाबि, बे नंखाय नाबि बिनिफ्राय एन्टि क्राइस्टआ बे बेटल अफ आर्मागेडनाव एरेस्ट जादों, खाजादों। इसोरनि सैन्यफोरजों, बिनि दूतफोरजों, जुद्ध नांग्रा दावहा नांग्राफोरजों बियो खाजाबाय। आरो जोंबाय थानाय बै गन्धकजों जोंबाय थानाय अराव बिसोरखौ गारसनदों। जानो हागौ बे समायाव सयताना गैथ'वामोन, सयताना बेवहाय गैथ'वामोन। किन्तु बेयाव लिरनाय बादिब्ला बिसोर सानैखौ, एन्टि क्राइस्ट बेनिफ्राय फल्स प्रफेट, नंखाय नाबि, बिसोरखौहाय अरगेंआव गारसनदों। बिसोरना बेयावनो सेस जोब्बाय। बिनि उनावहाय सोरगो रायजोनिफ्राय मासे आरफ ओंखारनानै फैदों होननानै बुंदों। बेखौ प्रकाशित बाक्यनि 20 अध्याय 1निफ्राय 3 पदआव बे बाथ्राया लिरनाय दं। सोरगोनिफ्राय सासे आरफ ओंखारबोदों आरो बे आरफनि आखायाव जिनज्रि दङमोन। जिनज्रि, गिदिर मोनसे लहानि जिनज्रि दङमोन। आरो बियो बे जिनज्रिजोंहाय शयतानखौ बियो खादों, शयतानखौ खाख्रबदों। बिनिफ्राय शयतानखौ खानानैहाय बेखौ दोननो थाखाय जि जायगाखौ फाटेकखौ बानायखानानै दोनदोंमोन, बे शयतानखौ दोननो थाखाय बानायनाय जायगायावहाय बेखौहाय गारसन हरदों। आरो बियो जाहाथे बेयाव थानानैबो मानसिफोरखौ जाहाथे बुरखायनो हाया, बिनि थाखायहाय मा खालामबाय, बिनि खुगाफोरखौ बन्द खालामनानै होदों। बेबायदिनो शयतानखौ बेबायदिनो बिसोरो 1000 बोसोरनि थाखायहाय बन्द खालामनानै दोनो। दानिया 1000 बोसोरनि थाखायहाय इसोरा गावनि अनजाग्रा मानसिफोरखौ लानानै सासन खालामो। मिलेनियाम होननानै बुंदों। 1000 बोसोर प्रभु जिसु ख्रीष्टआ सासन खालामदों गावनि मानसिफोरखौ लानानै, गावनि अनजाग्रा मानसिफोरखौ लानानै, बिश्वासिफोर, धोरोमियाफोरखौ लानानै बियो बेबायदिनो सासन खालामो। बिनि उनावहाय दसे समनि थाखाय 1000 बोसोरा जेब्ला कमप्लिट जाबाय, बिनि उनावहाय दसे समनि थाखाय शयतानखौ बै हाखरनिफ्राय थिखांनानै बिखौहाय हगारदों। आरो बे हगारनायाव मा खालामबाय शयताना, गासैबो राजा महाराजाफोरखौ खौसे खालामनानै, आरोबाव इसोरनि जेंना मानसिफोरखौ ज' खालामबावदों। ओमफ्राय मा जाबाय, बेवहाय गग आरो मागग बिसोरखौबो
मोनसे जायगायावहाय बिसोरो ज' खालामबाय आरो बिनिफ्राय बिसोरो थांनानै जेरुसालेमनि सारिगिदिं जेरुसालेमखौ बिसोरो बेंखनदों। किन्तु इसोरा जिहेतु सर्वशक्तिमान, इसोरा जिहेतु गासैखौबो हाग्रा इसोर, इसोरा जिहेतु सर्वशक्तिमान इसोर, बे इसोरा सोरगोनिफ्राय अर हरनानै बिसोरखौ गासिबो खामग्लियो, गासिखौबो खामग्लियो। आरो बेयावनो सयताना आरोबाव द्वितीयबार बियो एरेस्ट जानानै बेखौहाय जोंबाय थानाय अराव गारसननाय जाबाय, गारसननाय जाबाय। बेयावनो जोंनि जि प्रकाशित बाक्यनि जि गिथावना जि बिबरन, बे बिबरना बेयावनो जोबनानै थाङो। दा आं बेखौल' बुंनो नागिरदों, बे घटनाखौ, बे घटनाफोरखौ गिलु बालु बिदि जाथायफोरखौ जोङो मिथिनानै जोंनि अन्तरनि सिङावहाय जोङो गाबखांनाया फैनांगौ। खारन बियो सानसे समावहाय जागोन, सानसे समावहाय बेबायदि जाथाया जागोन, किन्तु दाबो जाथ'वाखै। बेनिखायनो जोङो जोंनि गासैबो गाज्रिफोरखौ गारनानै प्रभु जिसु ख्रिस्टनि खाथियाव जोङो फैनानै फोरबोखौ जोङो जोंनि बोखांग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट होननानै बेखौहाय ग्रहण खालामो, बेखौहाय नाजावनि। अब्ला जोङो बै महाक्लेशनि समायावहाय जानो हागौ जोङो गगोन, इसोरा जोंखौहाय बोखांनानै लांगोन आरो बेखौ नाहरनानै जोङो दा गावखौ गुरग'होनो सेस्था खालामनांगौ, गावखौ जोङो गुरग'होनो सेस्था खालामनांगौ। प्रकाशित बाक्यनि 3 अध्याय 20 पदनि बाथ्राया कमन, बयबो मिथिगौ जे प्रभु जिसु ख्रिस्टआ दरजा मोखाङाव थानानै नक खालामगासिनो दङ। बियो जोंखौ आद्रि जाजानो लुबैयाखै, बियो जोंखौ गावजों लांफानो लुबैदों। जोङो जुदि बिनि बे नक खालामनायखौ सोरबाया खोनासंनानै दरजाखौ खेवनानै होयोब्ला बे प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंनि न'आव हाबफैगोन, जोंजोंहाय लोगोसे जाफागोन, जोंखौ बियो कन्ट्रल खालामगोन। बे प्रभु जिसु ख्रिस्टनो जोङो जोंनि बे दुवारखौ जोङो खेवनानै होनाय नङा, जोंनि बे अन्तरनि दुवारखौ जोङो खेवनानै होनाय नङा नामा? मानो होनब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंनि बे अन्तरनि दुवारनि मोखाङाव थानानै बियो नक खालामगासिनो दङ। जों जुदि जोंनि अन्तरनि दुवारखौ खेवनानै होयोब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंनि अन्तरनि सिङाव हाबफैगोन आरो बियो जोंखौ सासन खालामगोन, बियो जोंखौ सासन खालामगोन आरो जोंनि गासैबो आखल आखुफ्रा गोजाम आखल आखुफोर होननानै बुंजागोन। बियो आरो थाबावनाय नंलिया, बियो गुरग'नाय जागोन, जोङो गोदान जागोन, गोदान सृष्टि जागोन, गोदान सृष्टि जागोन। ख्रिस्टीय लोगोफोर, आङो बेखौनो बुंबाय जे जोंनो दा इसोरा गोसो सोलायनो थाखाय सम होगासिनो दं। बे गोसो सोलायनो थाखाय इसोरा जि सम होदों, बे समखौ जोङो ओरैनो थांगार होनोसै ना? दिनै बे मण्डलिया 50 बोसोर इसोरा नायबोबाय, 50 बोसोर प्रतिपालन खालामबोबाय, जाहोबाय लोंहोबाय आरो बेबायदिनो एखेबारे गोरलै फुलिनिफ्राय दिनैहाय गेरेमसा बिफां बानायबाय। बयजोंबो दिनै नुजाबाय, गोजान गोजाननिफ्राय बिदिनो नुहुरजाबाय दैखरगुरि मण्डली। दिनै इसोरनि प्रभु जिसु ख्रिस्टनि बेबायदि खावलायनायखौ, प्रभु जिसु ख्रिस्टनि बिदि निमन्त्रन खालामनायखौ जोङो खोनासङा लाबानो थागोन कि? निश्चय थानाय नङा। फोरबोआ जोंनि अन्तरनि खाथियाव गसंनानै दिनैहाय बायह्रायाव गसंनानै जोंनि बे अन्तरनि दुवारखौ बियो सौगासिनो दं। बायह्रायावसो दङ बियो,
अखा बांखा बे बायह्रायाव दं जों बेखौ जोंनि अन्तरनि सिङाव जोङो जायगा होनाय नङा खोमा जोङो जोंनि अन्तरखौ खेवनानै प्रभु जिसु ख्रीष्टनो जोङो जायगा होनो सानसे समाव बै गिथावना जि दिन फैगासिनो दङ बे दिनाव जोंबो बारग'नो निस्सय हागोन इसोरा बयनिबो सायाव आशीर्बाद होथोंसै गाव सृष्टि खालामनाय गासैबो मानसिखौ बियो खफाय जानो लुबैयाखै गब्राय जानो लुबैयाखै बै नोरोगाव गारजा हरनायखौ बियो लुबैयाखै बियो बासायनो लुबैदों बेनिखायनो बियो जोंनो सम प्रेज द लर्ड इसोरखौ हामबाय होनो आरो बे मोजांथार जि जोंनो इसोरा भबिष्यतनि जागोनफोरखौ जोंनो जि दिन्थिबाय जहननि गेजेरजों जहननो दर्शन होनानै बे गासैबोनि थाखाय इसोरखौ हामबाय होननानै बुङो आरो नोंथांमोना धैर्यजों बे गासैबो बायख'फोरखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबाय बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो हामबाय होननानै बुङो इसोरनि आशीर्बाद नोंथांमोन बयजोंबो लोगोआव थाथों इसोरा नोंथांमोनखौ दैदेनथोंसै जिसु ख्रीष्टनि मुङै हामबायसै आं गुसुङै प्रार्थना